ओमफ्राय दहाय अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे बर' थैबाय सासे औ ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै दिफामोना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै होनना बुङोनो ओमफ्राय रावबो थाङानो पुलिसफ्रानो थ' मानगोनां रायजोफोर बर' आरो सावथालनि गेजेराव गिदिर मोनसे दावहा जानो थांगासिनो दं आरो बे दावहाया जागायजेनबाय आनै दिफाजों रायलायहरदां ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय दहाय अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे बर' थैबाय सासे औ ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै दिफामोना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै होनना बुङोनो ओमफ्राय रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों आयौ बिदिजों मारै जानांगौ ओमफ्रायलाय ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आं गियोहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासैबो बर' बुजिजोबथारो होनना बुंदों आं बे आंना मबाइला माबा अट'मेटिक रेकर्ड खारोना आं बेखौ ग्रुपाव हरना दोनसै हरनानै दोन दा ओंखाम जाबायनो ओमफ्राय दा 4टाबाथाय खारगोन जाहैदों थफ्ला बिनानै खनसेनो थफ्लाखा जाहैदों बहाबा गिर्जा बहाबा हल बिदियावल' थानो हाबाय आरो जेनेबा बहाबा बिदि माबा जायगा नायनानै थाबाय गोदोनि बायदि जाफिनथारबाय जाबाय सेम गोदोहाय बे न' सावजाजोबदोंमोन होननायफ्रा माबा बैसिं सावजाजोबदों सिं जादोंनिया बिदि जाजोबसिगोन 2000 1999 जादों होननाया 1999 मोनदां 99 जानांगौ ओहो बेयाव खनसे बै सिगां आरो गोजामसिनाव ओहो 1996सो 96 मोनदां जों एलसिसो हाबो नालाय ओमफ्राय बिदिनो दा 4टाबाथाय माबानोसैलायनो गावस्रा खारनांसिगौलाय जारला फैनो हानायमोनबा गाहा फैसिगौमोननो दा गाहाबोथ' हारसिङै थिख'खौ फैनो हालाना ओजोंहाय फैसिगौमोन जाहैदों फैनो हानायमोनबा गामिया दसेल' आरो बर'आ बिदिनो फिसाथा नङा बे खम खम जाहैबाय औ माबा सिंग्लिबारि बोरैबा होनदोंमोनहाय बोरैबा होनदोंमोनहाय सिंगिबिल बिदिनो मा गामिथाय फिसादां आं मोनथिलांलाहाय ओरै सराइबिल माबा रायमना खाथि जाहैदां ना बिदिनो लाला बायला जाला जोब्बाय खोमा ओरै कुसुगाव ओरै बारनानै औ दे होमबा औ